वेलकाम बेक आवर गोरलै चेनेल। स' दिनै जोङो 5 लेसनखौ सावरायनो नागिरदों। 5 लेसननि बे नामानो जाहैबाय सानलुलि जौगाथि। स' गिबि गिबियावनो आं मोनसे बुंनो थाङो लोगोफोर, जाय सोद्रोमाफोरा बा लोगोफोरा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसन मोननो हायो। स' दिनै जों सानलुलि जौगाथि नायनोसै। सानलुलि जौगाथि होनना बुजिबा मा जायो? सानलुलि जौगाथि होनना बुंबा मोनसे सिरिज आरो मोनसे फारि बुजायो आरो बेयाव जों सोलोंगोन। हमना ला मोनसे हमना ला सानलुलि जौगाथिनि फारि जानो गोनांबा जोंनिया माबायदि जानांगोन दा हमना ला 1, बिनि उनाव 2, हमना ला बिनि उनाव 4, बिनि उनाव इनिफ्राय मा जागोन 1, 2 सरि नैबे मा दा 3, 4, 5, 6 डट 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 डट। होमबा नैबे दा मा जोंनिया बे दा मानि फारि? माने बे मिथिंगायारि अनजिमानि फारि। दा बिनि फारागथिखौ नायोबा मा मोनसे 1 दाजाबलांबाय थादों माने। दा नैसोर मोननै फारागथिखौ नायबा जोंना मा जागोन 1 माने 2निफ्राय 1 थांबा मा 1, 3निफ्राय नैसोर मोननैनि फारागथिखौ नायबाबो 3निफ्राय 2 थांबा मा 1, 2निफ्राय बिसोर मोननैनि फारागथिखौ नायबाबो मा 1, नैसोर मोननैनि फारागथिखौ नायबाबो मा 1, नैसोर मोननैनि फारागथियाबो मा 1। दा नाय नुनो थांबाय जे दा बेयाव गासैनिबो फारागथिया मा जोंना समान समान समान। दा बिदिनो फारागथिफोरा जुदि मोनसे फारिनि फारागथिफोरा जुदि समान जायोबा बेखौ जोङो मा होनना बुंगोन? सानलुलि जौगाथि। दा बिनि फारागथिनि नै गिबि बिदाबखौ जोङो ए एबा A1 जायखिजाया बिसोर मोननैनि भितराव मोनसे होननानै फोरमायनाय जायो। माने सेथि माने गिबि बिदाबखौ जों मादों फोरमायगोन? ए एबा A1। बेनिफ्राय नेक्स्ट A2खौ माजों फोरमायगोन? नै 2खौ A2। बेनिफ्राय बे नेक्स्टखौ मा फोरमायगोन? A3, नेक्स्टआ मा A4, नेक्स्टआ मा A5, नेक्स्टआ मा A6। बेखौ होनो मा? माने बे बिदाब आरो नैबे नैथि बिदाब, नैबे थामथि बिदाब, नैबे ब्रैथि, नैबे बाथि, नैबे 6थि, नैबे डट डट मोनहैबाय थागोन आरो आप टु बेसेबांलासे मोनहैगोन? आप टु डट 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 AN माने एनथि बिदाब। बेखौनो मा होनगोन? एनथि बिदाब। दा जों फारागथि दिहुननांगौबा दा नैखौ हमना ला नैनि फारागथिखौ जों D माने मा इंलिस ओरैनो डिफारेन्स होनना बुङो। D1 माने नै फारागथि। दा D1 दिहुननायनि फर्मुला जाबाय A2 माइनास A1। दा A2आ मा जोंनिया नैखौ लानानै खालामसै दे आं। A2आ मा दङ? 2 दङ। A1आ मा दङ? 1। दा इसोर मोननैया फारागथिया मा जाखो दा? 1। दा नैथि फारागथि नैनिया D2, नैबे माने नैबे D1, नैबे D2, नैबे D3, नैबे D4, नैबे D5 बिदिनो डट थांबाय थागोन आरो। दा D2आ मा जागोन? D2 दिहुननांगौआ मा? A3 माइनास A1। दा नैबे फर्मुला आरो बेखौ गोसोआव लाखि नोंथांमोना। दा डिफारेन्स दिहुननांगौबा जों सिगांनिफ्राय उननि मोनसेखौ दानख'ना होबानो जोंना डिफारेन्स मोनगोन। दा A3आ जोंना मा दंमोन? 3 दङमोन। ओमफ्राय A2आ मा दङ? 2। मा जागोन डिफारेन्सआ 1। थिग बिदिनो D3 दिहुनबा D3 मा दङ? A4 माइनास A3, ओमफ्राय 4 माइनास 3 इकुवेल टु 1। थिग बिदिनो नाय बेयाव D1 इकुवेल टु D2 इकुवेल टु D3 इकुवेल टु डट एकदम इकुवेल आरो DN माने आप टु DN सिम जोंना मा जागोन? गासैबो मा जागोन? समान जागोन। दा बिदि जुदि जोङो Dफोरा जुदि समान समान बिदि जुदि मोनजोबोबा बेखौ जों मा मोनसे होनना बुंगोन? सानलुलि जौगाथि होननानै बुंगोन। दा माखौ जों सानलुलि जौगाथि होननानै बुंनाय जानाय नङा? दा फर एग्जाम्पल जों सानलुलि जौगाथि नङिनि मोनसे एग्जाम्पल लानोसै। दा नै 1 लानोसै। 1, 2, 4, 6, 7 ओमफ्राय 9 डट होनबाय। दा नैबे D1 मोन ना? नैसोर मोननैनि फारागा D1, नैबे D2, नैबे D3, नैबे D4। दा D1आ मा जागोन? D1आ 2 माइनास 1 इकुवेल टु मा जागोन? 1 जागोन। ओमफ्राय D2आ मा जागोन? 4 माइनास 2 इकुवेल टु मा जागोन? 2। दा नाय बिसोर मोननैया जोंना मा जाखो? समान नङा। दा D1 इकुवेल टु मा मोनखो? डाज नट इकुवेल टु D2। दा होमबा नैबे मा नङा जोंनिया? सानलुलि जौगाथि नङा। माने D माने फारागथिफोरा D माने फारागथि दै। नैबे फारागथि गोजा Dआ। दा फारागथिफोरा मा जानांगोन? जोंना समान जाथारनांगोन। दा बिदिखायनो जोंना दा फारागथिया समान जाबानो जोंना मा जागोन? सानलुलि जौगाथि जागोन। दा नेक्स्टआव नायनोसै। दा बिदिनो सानलुलि जौगाथिनि एग्जाम्पल होनो हायो जोङो। रोदा अनजिमाफोरखौ लाथ'वा जोङो माबाखौ लानोसै। मा होनदों? रग' अनजिमाफोरनि फारि बा रग' अनजिमाफोरनि एपि सिरिज बेफोरबो जागोन मोनसे
दाजाबथाय रग' अनजिमाफोरनि कारणे जागोन हा माबानि कारणे जानाय नङा माने नेगेटिभ रग' अनजिमाफोरनि थाखाय जोंनिया जानाय नङा दाजाबथाय अनलि फर दाजाबथाय रग' अनजिमानि कारनेसो बे एप्लिकेबल जागोन आरो बिनि उनाव दङ जरा अनजिमाफोरनि फारि जोंनिया जरा अनजिमा माने मा जरा अनजिमा मानिफ्राय स्टार्ट जायो 2 4 6 8 10 12 बिनिबो डिफारेन्सखौ नैनि डिफारेन्सआ मा 2 इनिबो फारागथिया 2 बिनिबो फारागथिया 2 फारागथिया मानै जाखो 4 निफ्राय 2 थांबा 2 6 निफ्राय 4 थांबा 2 8 निफ्राय 6 थांबा 2 ओमफ्राय 10 निफ्राय 8 थांबा 2 12 निफ्राय 8 थांबा 10 थांबा 2 बिदिनो जोंना फारागथिफोरा मा गासैबो समान बेनिखायनो बे मोनसे मा जोंनिया सानलुलि जौगाथि स' लोगोफोर जों दा बे भिडियोआव जों बेखिनिखौनो सावरायनोसै आरो नेक्स्ट भिडियोआव जोङो 5.1 खौ सावरायनो आखायाव लागोन स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडियोखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आरो जुदि निउ मायबा कुइसन बा थालांदोंब्ला मायबा बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव लिरनानै सोंहरबानो जाबाय जों सानफ्रोमबो नोंथांमोननि खार'ने मोजां भिडियो बिदिनो बनायनो ट्राइ खालामगासिनो आरो जों बे चेनेलाव गासै इडुकेसन रिलेटेड भिडियो लोगोसे क्लास 10 नि मेथ्सआनो जा ससियेल साइन्सआनो जा साइन्सआनो जा इंलिसआनो जा गासैखौबो जों मोनफा मोनफा सिरिज बनायनानै आपल'ड खालामनो नागिरगासिनो स' नोंथांमोना जोंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान भिडियो होनायखौ नोंथांमोना आगोलावनो नुनो मोनो स' दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननो बुजायनानै दिनै बे भिडियोनिफ्राय बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ